लोगोफोर आंनि बे साननैसोआव फेसबुकआवहाय बिराद कमेन्टखौ लानानैनो आं भिडिअ बानायगासिनो दङ। आंनाव गाज्रि कमेन्ट फैनायनि क्लियारिफिकेसन मोनसे भिडिअ होदोंमोन। बर'नि एक्ट्रेस जोंहा मुंदांखा करिश्मा बर' लोगोफोर। दा करिश्मा बर'आ बुंदों आरोखि ना लोगोफोर, माने गावखौहाय गुबुन हारिजों माबा मोनसे रिलेटेड दङ नामा, सोमोन्दो दं नामा होननानै कमेन्टनि गेजेरजों गोबां मानसिफोरा नेगेटिभ कमेन्ट हरदों होननानै बिथाङा भिडिअनि गेजेरजों रिप्लाइ होदों आरोखि ना लोगोफोर। दा बे रिप्लाइआ मा रिप्लाइ भिडिअ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन, नायलांबानो जाबाय। बिथांजोआ करिश्मा बर'आ गावनि भिडिअनि गेजेरजों मा होनदों नोंथांमोना नायलांदो, आं देखायलांनि। हेलो गुड इभिनिं लोगोफोर आंनि बे साननैसोआव फेसबुकआवहाय बिराद कमेन्टखौ लानानैनो आं भिडिअ बानायगासिनो दङ। आंनाव गाज्रि कमेन्ट फैनायनि क्लियारिफिकेसन मोनसे भिडिअ होदोंमोन। बेनि सायावबो सोरबा आंनाव आरो कुइसन खालामहरबावदों आरो ना। पार्सनेलि आं गासैनोबो माने कमेन्ट रिप्लाइ खालामजोबनो हाया, स' बेखायनो भिडिअनि गेजेरजों बेखौ खालामबाय आङो। आं बुंदोंमोन कि आंनि बेटसआवहाय 7 हिन्जावसाफोर दङ, बेखायनो आंनि बेटसआव बांसिन हौवासाफोर नुयो होननानै आंनि खाथि खालायाव बा आंनि लोगोफोरखौ होननायाव सोरबा कमेन्ट खालामदों माबोरै हिन्जावसायानो 7 थानो हायो मोनसे क्लासाव। नंगौ, जोंना माने बेयावहाय फरायफैनो थाखाय जों अल इन्डियानि स्टुडेन्टफोरखौ लानानै बेयो मोनसे इन्टारभिउ जायो। गासैबो स्टेटनिफ्रायनो बेयाव इन्टारभिउ होयो। ओमफ्राय जोङो आसामनिफ्राय जोङो 2 सिलेक्ट जादोंमोन आरो ना। आं जाहैबाय बर' आरो सासे दङ आसामनिफ्राय हौवासा। थ' आंखौ बे हौवासा लोगोजोंनो आं फट' लानाय होनायाव माखासेया बहुत गाज्रि कमेन्ट हरदों आरो आंनो। बेखिनिखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय। आरो नोंथांमोना जुदि आंनि फरायनायनि बागै सोंदों आरो मा फरायगासिनो, मा बहा बिदि आरो बे जाहैबाय आंना मास्टार डिग्रि खालामगासिनो दङ आङो। ड्रामा, आंना डिपार्टमेन्टआ जाहैबाय ड्रामा। थ' ड्रामायाव आङो मास्टार्स खालामगासिनो दङ। स' जोंनि बर'आव बहुत खम नालाय, गैयानो बुंनो थाङोबा। फार्स्ट आंनो हिन्जावसा खोमा जे ड्रामायावहाय मास्टार्स खालामगासिनो दङ। हौवासाफोरनि गेजेराव दङ 2-3सो दङ। बा दिल्ली नेसनेल ड्रामा स्कुलनिफ्रायबो जोंनाव दङ, जयन्त नार्जारी सारमोन दङ। स' नोंथांमोनाबो जुदि बेयाव बा बे फिल्डआव फैनो गोसो बा प्रफेसनेलि लानो गोसो, बेयाव फरायफैनाय माने नोंथाङा बे नङा कि एक्टर एक्ट्रेस जानो थाखायल', बे नङा। जों ड्रामानि गेजेरजों सासे उन्दै गथ'खौ माबायदि गाइड खालामनो हायो, बा मोनसे सेट डिजाइन, जों फिल्मावहाय मोनसे सेटखौ माबोरै खालामनो हायो ड्रामानि थाखाय, बा लाइटनि थाखाय, कस्टिउम, मेकआप बायदिसिना जोंखौ बेयाव फोरोंनाय जायो। आरो बे जाहैबाय जोंनि केम्पास, ओमफ्राय बेयो जाहैबाय जोंना बेयावनो क्लास जायो। लाइब्रेरिनिफ्राय लानानै गासैबो बेयावनो दङ। स' नोंथांमोना बिदिनो जुदि आंनि भिडिअखौ नायोबा गेजेर गेजेर आं सम मोनोबाथाय देखायलांबाय थागोन। थ' बेखिनियानोसै। थेंक इउ।